मैयाहाय जे नोंथाङा बुंदोंमोन जे बिराजया नोंखौ 40 लाख दाबि खालामनो होदोंनिया बे नंगौमारगौ नामा? बे खोथाखौथ' आं दा अभार फनाव जेबो बुंथ'ला बुंनायालाय लोगो मोनबा एसे मोजाङै सावरायगोन बे आरोखि। ओमफ्राय जिहेतु मैया बड'लेण्ड बुब्लि रादाबफोराव स्टेटमेन्ट होनाय ना बेफोरो नंखाय गोजा टर्चार खालामदों बिनि उनाव माखासे बाथ्राफोरखौ बुंहोदों आरोखि बेल'नो। आंनि गोसोआ जर जबस्ति बुंहोदों नामा? बाथ्राया बेफोरबायदिनो आं दुखु मोनदों गोसोआव खोथाया बेफोरबायदि नङामोन। माखासे बाथ्राखौ आं खुला मेला बुंजोबला लोगो मोननानै बुंगोन। थानायाव सोनायालाय सोदों मैया काजलगाव थानायाव लांदोंमोन ओमफ्राय लांनानै माखासे कमप्रमाइसनि गेजेरजों जोबनानै फैदों आरोखि बियो। आं माखासे बिथिङाव सिन्था खालामदोंमोन ओमफ्राय गोथौयै माखासे खोथाखौ सानबावदों आरोखि बेफोरबायदि। थ' जिखिनि बाथ्रा बुंनाय मानसियाखौ सोरखौबा सासेखौ गादबना दोननानै सोरनिबा मा होननानै बुङो सोरनिबा आथिं सिङाव मैला जाहोनाय बेफोरबायदि खालामना दोनबा दिनैनि बे माबायावहाय बिदिया जानो नागिरा। बिदिया बै समावमोन आं दुखु मोनदों। माब्रै होननानै बुङोब्ला दिनैनि दिनावबो दासिमबो माने बेफोरबायदि सोरनिबा आथिंनि मैला जाहोनो नागिरनाय बेफोरबायदि खालामना दोनबा जाया। मानोथो गोजोन गोरोबथा। ओमफ्राय नोंखौ गाग्लोबदों नामा सोरबाफोर जेनेबा? आं मुं मख'नो सानाखै दङ बेफोरबायदिनो बिदिनो होनजायो। ओमफ्राय पुलिस थानायाव पुलिसफोरा माबा मोनसे होनदों नामा नोंखौ जेनेबा सोंथि? पुलिसफोरा बेफोरबायदि गावसोरनि डिउटिखौ बिथांमोना पालन खालामगोन। सोंदों एसे एनै आं जा बुंदों बे सैथो खोथाखौ आं बिसोरनि सिगाङाव बुंदों। जिहेथु आंनि सायाव आंथ' सोरनि रावनिबो सायाव जेबो होआखै। आंनि जायफ्रा उल्था पार्टि बिसोरथ' होखागोन बिसोरनि जानानै बुंनो गोनां जागोन। जायहा पुलिस दरखं गाहैयो बिसोरनि जानानै पुलिसफोरा उफाय गैया बुंनो गोनां जागोन बेफोरबायदि। दा आंथ' आंनि बिसियाबो रावबो जेबो मोनथियामोन आंखौ बेफोरबायदि जोबनानै दोनजादों रावबो मोनथिया आननन। नोंखौ लांनाय जायगाखौबो नों मिथिया नामा नोंखौ बबेयाव लांदों मादों? जाय लकेलावनो खालामदों बे जाथायाखौ लकेलावनो जादों बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय नोंथाङा जे उदां जाखांनायनि उनावबो माखासे निउस चेनेलफोराव दामदों बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? आं निउस पर्टेल बिथांमोनखौ आं खावलायगोन आरो बुंगोनसो। बिथांमोना सोरखौबा लानानै अभार बेफोरबायदि दिनैनि दिनाव बिथांमोना फैनो हायो सोंफैनो हायो मानो बिदि जादों मा जामारदों मानो फैनो हाया। आंनि खोथाया सोंथिया बेसो मिडियाया दिनै मानो फैनानै आंनाव रिपर्ट लाफैनो हाया मानो सोंफैनो हाया खारना मा? थिग बेफोरबायदि दिनै खाम्फा बिथाङा दाखालि बुंदोंमोन मोनसे खोथा। खाम्फा बिथाङा बुंदोंमोन दै एक्स डिपुटि चिफआ दिनैहाय सोरबा सासेखौ माने ओरैबा ओरै बुंना होनानै निउस पर्टेलाव गिदिर गिदिर इसु खालामना होनाया बेथ' निउस पर्टेलनि माबा माबि बायदि रोखोमनि खोथा बुंदोंमोन ना? नोंथांमोना पर्टेल बिथांमोना मानो ग्राउन्ड रिपर्टखौ फिल्डआव ओंखारनानै मानो लाहैयाखै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरोखि। दा थिग बेफोरबायदिनो नंगौ आंबो बिदिखौ आंबो बुंजानो लुबैदोंमोन बा सोंजानो लुबैदोंमोन। मानसिया गाज्रिया ओरैनो जानाबो फैया मालाबा। जायखौ गाज्रि होननानै बुंगोन बैसोर गाज्रि मानसिनावबो सोंहैनांगौ दायथ'आ बिसोरहाबो दं। नोंथाङा जे बिदि बानाय जाबाय बिनि सायाव नोंथांमोननि लोगो एक्स एन टि भि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों नामा? एक्स एन टि भि नि सेंग्राफ्रा सोरबाया जुदि गोसोआव दुखु मोननाय दङब्लाबो बिथांमोना फोरमायनो हाया बुंनो हाया। आं 100 जननि गेजेराव आंखौ 10 जन सोआब्लाबो मोजां मोनग्रा थागोन। बिनि गेजेराव आंखौ 10 जन सोआब्लाबो मोजां मोनग्रा थागोन। 100% आं सोरजोंबा दंजोबो होननानै आं साना।
आं बेखौबो बुंगोन जिहेतु आं सासे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि सासे मेम्बार। नोंथाङा जे फेसबुकाव मोनसे लाइभ होदोंमोन बे लाइभखौ नोंथाङा नोंनि गोसो बायदि होदों ना गुबुननि नारसिननायाव? आंनि गोसो बायदि नङा। औ सोरनिबा सासे बुंनायाव औ नों लाइफआव बुंनांगौ मानांगौ बेफोरबायदि जिहेतु नोंथाङा दा रेकर्ड खालामनानै हगारदों बा बेखौथ' नोंथ' हगारगोन इउटुबाव बा माहायबा आंहा मोनसे दाउट दंखायो आंनि सायाव माबा मोनसे होफैगोन माबा मोनसे एक्सनखौ लाफैगोन बिबो लोंनानै जानानैसो जागोन खामानिया दै। औ दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनायनि थाखाय। आं फंनैसो मोनसे खोथाखौ बुंनो लुबैबावदों। देलाय। आंनाव दा ससियेल मिडियायाव ओंखारगोन आं बुंगोन दिनै ओंखारगोन दा? दिनै ओंखारा साननैसोनि उनावहाय खारन आंनि देहाया दा थिग नङा मेगनफ्रा बुजोबनानै दङ। बुंनायाथ' बड'लेण्ड बुब्लि रादाब बिथांमोना अन्तत बिसोरो सोंनांगौमोन नोंथांखौ लोगो हमनानै बिसोरनि दायथ'मोन बियो सासे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि मेम्बारखौ बा एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाखौ दिनैहाय थानायाव लांदों मा जाहोननि थाखाय लांदों आंनाव दा सोंथोनमोन खारन आं क्राइम मावदों ना बिसोरनि नोजोराव रायजोनि नोजोराव आं दिनै क्राइम मावदों नंगौना नङा आरो आंनि बैसोरनि गेजेरावबो आंबो जे आं क्राइम मावदों खिन्थु आंखौ जाय माबा खालामो बिथांमोनाबो जे क्राइम मावदों नंगौना नङा बाथ्राया बेफोरबायदि आरोखि ओंखायनो आं जा जानानै थांबाय आं बेखौ गनायना लानोबो थान मोनदों जिहेथु बिथांमोननि बाथ्रा बुंनाय जि लेंगुवेज आं दुखु मोनदों आरोखि गोसोआवहाय माखासे भुलाथ' आंबो जाया नङा जायो भुला जायो आंबो गोरोन्थिखौ मावगोन खिन्थु बाथ्राया ओरैबायदि जानांगौ रायज्लायनायनि गेजेरजों फंसे फंनै सोबाना हरनाय बे आलादा बाथ्रा आं बेखौ मानिदों फंसे फंनै सोबाना हरनाया आं गेदेरफोरजों सोबा जानायखौ आं जेबो मोना बे आंनि थाखाय बोर होननानैसो सानना लायो नाथाय जिखिनि खामानि मावनाय जों बर'नि सुबुंनि गेजेराव जों बर'नि गेजेरावबो ना जों बर'नि गेजेरावबो दासिमबो जे माबा मोनसे आं बुंनो सानाखै बेफोरबायदिया जे दं आं दिनै मैयानि दिनाव मोनदों आरोखि मोनथिदों माने जों बर'नि गेजेरावबो दाबो बे गियान बा बे आखल आखु माखासे टारगेटआ बेनोल' बेनो खोथाया दाखालिबो आं माखासे गोबां बाथ्रा बुंदोंमोन नालाय इउपिपिएलनि हेंथायै आं इउपिपिएलखौबो बुंनो थाङा जे बिसोरनि दस बा सोरखौबा बिपिएफखौबो जे बुंनो थाङा आङो बिसोरनिनो दाय आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु आङो सम लानानै आंनो बिजिरगोन हारसिंनो आं अब्लाना जेब्ला बुंनांगौ अब्लानि समाव आं आयेननि राहा लामा बा आयेननि बा आं जायखिनि बुस्थु बाथ्राखौ बुंगोन इनफर्म होनानै खोन्थानानै आङो क्लियार होगोन दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ मैया खोनानो मोनदों आं बर'नि दैदेनगिरिफोर कयेकजनफोर मुं मख'नो सानाखै खुसि मोनदों खारन आं दिनै सोरनिबा हेंथायै बाथ्रा बुंबाय थायोना गोबां षड्यन्त्र दङ बावहाय बेफोरबायदि आरोखि आं सोरबा सासेखौबो गोबां दाय होनो सानाखै जायखिजाया थेंक इउ प्रान्जल नार्जारि नोंथाङा बेफोरबायदि फन लानायनि थाखाय बा खबर लाहरनायनि थाखाय थेंक्स थाबाय